खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय मोनसे एवारनेस प्रग्रामजों लोगोसे एवारनेस प्रग्रामनि खाम्फा बरगयारि सारा दिनैहाय मोनसे बिबुंथि होलांबाय बिनि स्पिचफोरखौ आं गाबोन फुङाव होगोन गोनांथि बाथ्राफोरखौ बुंदों थ' जाय हक रनिकाटानि सिङाव थानाय तिन आलिनिफ्राय ना सान्तिपुर तिन आलिनिफ्राय मोनसे दिनैहाय फरेस्ट लेन्डआवनो गोग्लैयो बे हिसाबै ट्रेन लामा थांगासिनो दङ दिनै बे ट्रेन लामा थांनायावहाय जानो थांगासिनो दङ दिनैहाय मोनसे सार्भेनि नामावहाय दिनै मोनसे फिथा हास'जेनबाय थ' बबेयावहाय क्षतिपुरन होनायनि मुङावहाय सोरनिबा न'आ थांदों सोरनिबा गय बागान थांदों ना बायदि रोखोमनि बेफोरबायदि थांदों बेखौ सार्भे खालामनो थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय डिएफअ थादों रेन्जार थादों गुबुन एग्रिकालसारनिफ्रायबो दङमोन थ' जेम्स बसुमतारी सारा दिनै बे फिथा हास'नायावहाय मा बाथ्रा बुंखो जों बेखौ एसे खोनासंनानै लानि जोङो बावैसो सिगाङाव एसे सिगाङावसो रायलायदों मोनसे बेखौ मा होननांगौ जागोन पाब्लिक एवारनेस जे दाखालि हठात बैयाव हरनि समाव एसे दंफां दानफायनाय जादों बे गासै प्रिथिबियाव गोसारदों आरो बे हाग्रा बिफाना जोंनि आसामनिल' जोंनि बिटिसिनि जोंनि भारतबर्षनि नङा टटेल सारा प्रिथिबिनि माने मोनसे ग्लबेल मोनसे एनभाइरनमेन्ट इक'लजिकेल आरो बेखौ दिनै सारा प्रिथिबियाव बिराद सिरियास हिसाबै लादों दा जोंबो जोंनि जायगायाव जि हाग्राफोर दङ जोंहा नेशनेल पार्कफोर दङ वाइल्ड लाइफ सेन्चुरिफोर दङ आरो गोबां दङ दा बेखौ जों रैखा खालामनांगौआ जोंनि दायित्व गोबाव समनिफ्रायनो जायफ्रा जग्यता दङ सिगांनिफ्राय हाबनाय 2006नि जिनाखि आयेन बे आयेन बायदि हिसाबै लेन्ड टाइटेलखौ माखासे मानसिफ्रा अलरेडि मोनखाबाय आरो मोनखानाय मानसिफ्राबो गोदानै हाग्रा सिफायहैदों होननाय खोनादों बेखौनो जों दिनै रुनिकाटा रेन्ज अफिसनि आन्डाराव खाथियावनो मोनसे हलाव बेयाव जोङो गासै एफआरसिफोरखौ लिंहरदों जोंनि एफआरए कमिटिफोर दङमोन जोंनि काम्पासार फर्मार डिपुटि चिफ बिथां दंमोन जोंनि डिएफअ रेन्जार बिथांमोन दंमोन जोङो मोजाङै रायलायनानै बबे जायगायाव वाइल्ड लाइफआव हाबदों बबेया माने होथावा लाथावा नैबेफोरखौ एरादरा खालामलायनानै जाहाथे खुनु माबा मोनसे दंफां फांसे आरोबाव दानफायबावा जिब जुनार मासेबो जाहाथे थैया बिनि सोमोन्दै जोङो सिरियास हिसाबै जों दिनै रायलायदों बे रायलायनाया सिगांनिफ्रायनो जादों आरो एसे द्रप थादोंमोन बेनिफ्राय आं गोदानै जि दाखालिसो दायित्व मोननानै आरोबाव दिनै गोदानै बेखौहाय जोङो रायलायफिनबाय रायलायनानै बुंलांदों बिथांमोना रायलायखांनायनि उनाव बुंलांदों जि रायलायदों मोजां जादों निस्सय बिथांमोनाबो कपारेसन होगोन आरो जि थांखि लादों बे थांखि लानायाव पाब्लिकआ रेसपन्स होगोन बे खोथाखौ बिथांमोना आंनो जानायलांदों सिस्टेम माने भारत गभर्नमेन्टखौ आरो आसाम गभर्नमेन्ट आङो साबायखर होदों जोंनि हाग्रामा सारनि चिफनि नेतृत्वआव जे जोङो मोनसे गोदान रेलवे लाइनखौ मोननो थांगासिनो दं दा बेयो जोबोद बाख्नायजाथाव दा बिदिनो मोननै दङ हाया जेनेबा ओरै फरेस्ट थाबाय माखासेया जोंना रेभिनिउ थाबाय रेभिनिउनि रेटआ एसे आलदा जागोन बिनिफ्राय जोंना फरेस्टआव एसे गोबाङैनो नेम निथिफोर दङ बे हिसाबै आलदा जागोन आं बावैसो सिगाङाव बुंदोंमोन जे गोबां डिपार्टमेन्टेलि बेयाव फैदों दंफांनि आलदा जागोन रेटआ न' थाखानाय आलदा जागोन एग्रिकालसार गोबां रोखोमनि मोनसे नेम खान्थिफोर दं आरोखि बे नेमनि गेजेरजों जनाल सिस्टेमाव थाङो बे जनाल सिस्टेमाव बेखौ बबे डिपार्टमेन्टआव मा रेट बबेया मा मोननो नै बिनि सायाव जोङो रायलायगासिनो दङ आरो फाइनाल फ्राय जोङो रायलायनायाव फाइनालानो जाहांबाय फाइनाल जाथ'वाखै जों बेखौ गोजौआव फाथायगोन बेनिफ्राय गोजौनिफ्राय रेलवे डिपार्टमेन्टनिफ्राय मा बुङो बियो फैफिनगोन बिनि उनाव बिसोर रायलायबावगोन तालमिल खालामगोन एक्जाक्टलि दा जोङो जोंनि पाब्लिकफ्रा जाहाथे बेनिफिट मोनो
बेखौनो नोजोर बोनानै पाब्लिकखौनो जोङो नोजोर बोनानै पाब्लिकनि मोजांनि थाखाय जोङो नोजोर बोनानै बे खामानिखौ बिटिसि गभर्नमेन्टआ आरो जोंनि हाग्रामा महिलारि सारा जोंखौ मावनो थिनदों जाहाथे खुनु माबा मोनसे लस जाया पाब्लिकआ लस जाया जे गावनि सम्पति जि सम्पति दं बे सम्पतिया हाया थांगोन नालाय बायदिसिना सम्पति थांगोन बे जाहाथे जेरैबायदि मोननांगौ बेबायदि जाहाथे मोनो आरो दिनैनिफ्राय जोङो फिथा हाबाय दिनैनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो गोबां डिपार्टमेन्टफोर आरो रेलवेनिफ्रायबो फैदों मानसिफोर फैदों बिसोरजों जयैनो जइन्ट सार्भे खालामनानै बेसेबां बोरै अलरेडि डिपिआर बानायनाय जाबाय बे डिपिआर हिसाबैनो बे खामानिया दिनैनिफ्राय आवगायगोन